खुलुमबाय गिबियावनो सेरजासुन इउट्युब चेनेलाव बरायबाय आरो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोनजों रायलायगोन आरो नोंथांमोननो फोरमायगोन इउट्युबनि दैलि रिभिनिउआ मारै दानजाबाय थायो। दा आंनाबो दानजागासिनो दं, नोंथांमोनाबो जानो हागौ मा जाहोननि थाखाय बे दानजादों बेखौ आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, जाहाथे दानले दुनला नायबा नोंथांमोना बुजिनाय नङा, ससेयाव आद्रा थागोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नोंथांमोननिसिम आरज गाबनाय थाबाय, जुदि चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो। बिदिबा फैदो मेन टपिकआव। बेलेन्स दाननाया जोंना एखनबा बिदिनो सोरनाबा बुरजा दानो, सोरनाबा खम दानो। थिग बिदिनो आंना $5 माइनास जालांबाय थायो आरो दिनाव आंनि चेनेलाव दासान्दिखौ आं दा देखायथ'ला। नैबे जाहैबाय बेलेन्स दाननायनि गुदि जाहोनानो जाहैबाय इनभेलिड ट्राफिकनि जोहै बेलेन्सआ जोंनि इउट्युबनि बे डलारा माइनास जालांबाय थायो आरो इनभेलिड ट्राफिक जायो। इनभेलिड ट्राफिकआ मानि थाखाय जायो होनबा, ट्राफिक होनबा नोंथांमोना बुजिखागौ जानो हागौ। इनभेलिड ट्राफिक, नोंथांमोना गासिबो इउटुबारखा जाय बिथांमोना बिथांमोना बिदि बेलेन्स दानजादों बिसोर इनभेलिड ट्राफिकखौ बुजिखागोन। इनभेलिड ट्राफिकनि मेन जाहोना जाहैबाय इनभेलिड क्लिक। इनभेलिड क्लिक जानायनि जाहोना जाहैबाय, हमनानै ला जुदि बे मोनसे भिडिअखौ जुदि नों अबेबा मोनसे ग्रुप बा अबेबा माबायाव शेयार खालामनानै होदों, बै शेयार खालामनायाव बै नोंनि भिडिअखौ जाय नायदों, बै मानसिया नोंनि भिडिअखौ खनले नायदों बा नायलाय एड्सखौ थुलाय, नायलाय एड्सखौ थुलाय, बिदि खालामनानै डाबल एड्स बिदि जाखांहोबाय थादों। जेनेबा आरो नोंबो नोंनि इमेलजों नायदों जानो हागौ नोंनि भिडिअखौ, नोंनि मबाइलावनो बार नायबाय थादों। आरो नङाबा नों सोरबा लोगोखौ बुंफ्लांदोंबो जानो हागौ, एड जाबानो जोंनाव फैसा फैयोलै बिदि होननानै बार नायबाय थादों आरो ना। मोनसे भिडिअखौनो खेबथाम खेबब्रै बिदि बारा अफार बिदि नायबाय थादों आरो एड्सनि थाखाय। एड्स जाबानो फैसा हाबगोन होननानै। नाथाय बे बुस्थुआ जानाय नङा। इउटुबाव बेखौ इनभेलिड क्लिक खालामो। जेला नों नायगोन अब्ला नोंनि फैसाया जमा जागोन। जमा जाखांनायनि उनाव नोंखौ एसे उनाव बे फैसाया काट जाफिनगोन। आरो लासैनो बारा जुदि नायलांबाय थानाय जायोबा बेखौ सेस इउटुबा काट खालामनानै दोनजोबगोन आरो नोंना फैसाया उनाव माइनासबो जाहैनो हागौ। बे जाहैबाय मोनसे मेन प्रब्लेम। गावनि इमेलजोंथ' नों गावनि भिडिअखौ नों नायनो हाखाया मालाबाबो। गुबुननि इमेलजों नायनो हागोन, जेनेबा खेबसेनि बारा हानाय नङा। बेहाय बार नायोबा नोंना इनभेलिड क्लिक जाहैयो। बे फैसाया उनाव गुगोल एडसेन्सआव एड जादोंमोनबाबो इस्टिमेट रिभिनिउआव बेहाय ओमफ्राय फैसाया गावनो दानलांफिनजोबगोन। ओमफ्राय गुबुन मोनसेया जाहैबाय इउटुब एड्सनि जोहै जायो बे। जेनेबा इउटुबाव माखासे जेनेबा जोंनियाव एड्स देखायो जोंनि भिडिअआव। बे एड्स देखायनायाव बै एड्सखौ जाय सालायग्रा बिथांमोनहा पेमेन्टखौ, बै एड्स देखायनायनि पेमेन्टखौ पेन्डिं खालामनानै दोनो। थारमाने बे माबायाव गुगोल एडसेन्सआव माबा खालामनो हरा, गुगोल एडसेन्सआव हरा, थारमाने पेमेन्टखौ पेन्डिं बा हल्ड खालामनानै दोनो। अब्ला इउटुबा मा खालामो, बै पेमेन्टआ पेन्डिं जानानै थानायनि थाखाय बै नोंनि इउआर एस्टिमेट रिभिनिउ होननाय देखायोना, बेनिफ्रायनो बे पेमेन्टखौ काट खालामफिननानै लांफिनो आरोना एड्स हग्राफ्रा। एड्स हराबाथाय बे पेमेन्टखौ काट खालामबाय, अब्लानो नोंनि माबाया माइनास जालांफिनबाय थाबाय। दा मेन रिजनफ्रा बेफोरनो। इउटुब इनभेलिड क्लिकआ बिराद मेन। आरो नैबे पेमेन्टस एड्सनि सायाव जाहैबाय बै एड्स कम्पानि माखासे ओरैबायदि एड्स थायोना, थारमाने माबा होनो बेखौ फेक। जायफोर फेक एड्स बिसोर पेमेन्ट खालामहरा थाब, जायनि थाखाय बै इउटुबा देखायबाय थायो एड्सखौ, नाथाय बै एड्सनि माबाया पेमेन्टआ थाब प्लास जाफैया। ओमफ्राय अब्ला मा खालामगोन इउटुबा, बै नोंनि थाखानाय आर्निंनिफ्राय काट खालामनानै लांफिनो। बे मोनसे। दा बिनि माबाफोर मोनसे सलुसन दं नामा? बाहाय इउटुबनि कमिउनिटि गाइडलाइनाव रोखा दंखायो, बेखौ क्लेम खालामहरनो हाया बिनि सोमोन्दै। आर्निं जेब्ला नोंनि आर्निंआ काट जायो अब्ला नोंहाय जेबो खालामहरनो हाया, नों जेबो
जेबो माबानो हाया आरो ना नों जेनेबा मेल हरनो हानायगोन नाथाय कमिउनिटि गाइडलाइनाव दंखाजोबो बे गासैबो जेबो खालामनो हाया बाहाय इउटुबनि माबाखा बे कमिउनिटि गाइडलाइन्सआव रोखा रोखा लिरनाय दंखायो नोंथांमोनाबो नायनो हागोन दा आं देखायथ'ला थ' नोंथांमोना सार्च खालामनानै गाइडलाइनखौ नायनो हागोन मानि थाखाय खारदोगासिनो बेलेन्सा मेनआ जाहैबाय नैबे इनभेलिड क्लिक बे इनभेलिड क्लिकनि थाखायबो चेनेल माबाया थैनोबो हागौ थारमाने बार नायजाया थारमाने मोनसे माबाजों मोनसे मेलजों मोनसे माबायाव मोनसे भिडिअखौ बे जाहोननि थाखाय जायो आरो सोरबाथ' गावनि भिडिअखौनो गाव नायबाय थानाय जायो बेथ' बिराद माबाखा इउटुबनि कमिउनिटि गाइडलाइननि माबाखा बे हेंथाखा बिदि नायनो मोना थारमाने भिडिअखौ आरो दस्रा इमेलजों नायबाबो खेबसेनि बारा नायनो हाया थारमाने बै जुदि नायबाय थादोंबाबो बे नोंनि एडसेन्सआव पेमेन्टआ प्लास जागोनबाबो नाथाय बे पेमेन्टआ लासैनो माइनास जालांफिनगोन बेखिनियानोसै स' दंबावोमोन माखासेखौ दा मेन माबाया बेनो बेफोरनि जाहोननि थाखायनो बे इउटुबनि आर्निंआ काट जाबाय थायो आंनाबो जादों दाख्लैनिफ्राय जाबाय थागासिनो दासिमबो काट जागासिनो एखे खमायलांगासिनो आरोना बेसेबांबा जाखायोमोन एसे दा माइनास जायै थांगासिनो आरो सानफा दिनाव एसे बिदिनो दानबाय थायो आरो फाइभ दिनाव $5 बिदि माइनास खालामलांबाय थायो एखनबा बिदिनो खम खालामलांबाय थायो थ' बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम आरो माबाफोर सोंनांगौ आरो बुजिनांगौ दंबावोबा कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरफिननो हागोन आं जेब्लाबो नोंथांमोननो फिननायखौ हरफिननो रेडि गोजोन्थों खुलुमबाय